खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी फिन आरोबाव बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ दोलोनि गेदेर गुगालांनाय थारैनो बिपिएफ दोलोआव मा गुनजेर अरदों रनजित बसुमतारी बिथांखौ बावखुंग्रि बियाबनि बिजाथि फोसावनाय लोगो लोगो बावखुंग्रि बियाबनि बिपिएफ दोलोनि मावथिफोरा लोब लोब फैनानै इउ पिपल दोलोआव आखाइ हमफैदों फिन बावखुंग्रि बियाबाव रनजित बसुमतारी बिथांखौ देरहा होनायनि थांखिजों बिपिएफ दोलोनिफ्राय लोब लोब सोद्रोमाफोरा इउ पिपल दोलोआव जयनिं जाफैदों नंगौ बावखुंग्रि बियाबनि बाथिपारा बिस्टिसनि सिङाव थानाय जयपुर नामापारा गामिनि बिपिएफ दोलोनि गोबां सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल दोलोआव हाबफैदों मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव बारा सम गैलिया बे बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो इउ पिपल दोलोनि जयनिं हाबाफारि लानायाबो सोलिगासिनो दं थिग बे लेखायैनो थांनाय मैया बावखुंग्रि बियाबनि बाथिपारा बिस्टिसनि सिङाव थानाय जयपुर नामापारा गामिनि बिपिएफ दोलोनि सा 22निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउ पिपल दोलोआव आखाइ हमफैदों जिंदाबाद